माबायदि गोलोमखो नै नायदो गरम बोथोराव माबायदि सान्दुं गोसाजों जाबजों गैला नै मेकआप टेकआप लाजाला नै ब्लाउस थास दख'ना सिजोब्बाय रा गिथाव बाथावसो नुबाय हेलौ आं बेनि पस्टखौ नायनो मोननैसो फट' लानो नागिरदों आं एसे बिथांमोना खेबगोन आं ओमफ्राय देलायखांबाय आरोना नै दारियानो सोरबा बुंदोंना दारिला होननानै नै दारिया रज'बायानो लोगोफोर आलदा पस्ट ला बेयोसो मावदों मेनालाय नुवाखैना एसे मोजां नुदों फट'ग्राफारा हनै बैनो ओमफ्राय दिनै एसे खबर भिडिअ बानायनो नागिरदों आरोना लोगोजों रंजालि जों खबर भिडिअ बानायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना एसे देखायलांनोसै आरोना ब्लगबो आरो भिडिअबो सान्दुं गोनां सान्दुङा खम माबा गोसोम जादों हेभि जादोंथ' लारा हनै आंबो थाजोबना मेगाविनानै जाले नामा उल्टासो सान्दुं खनसे मेगाविन जाबा अरनांगोन 20 थाखा ना 21 थाखा दाबायदि गरम बोथोराव सोर भिडिअ बानायदे बुंलाय ओरै उनजालाय उनाव नायलाय उनजालाय माबा जायो उनजोनाव जेबो नङाथ' लोगोफोर नै एक्ट्रेसा दिनै बेनो आरोना रंजालि ओमफ्राय बिथांनि चेनेलावबो गागोन आंनि चेनेलावबो गागोन बिथां केमेरामेन आरोना नै ओमफ्राय जाखादों गार्लफ्रेन्ड लानांसिगोन आं बेखौनो रावबो गार्लफ्रेन्ड गैथ'खाया दे होमबा थामने खेबजाग्रोनो खामख्रेंलायनाय मोखांखौ मिलायनायनि माबा खालामनांगौ फाउन्डेसनखौ मोखांजों फुननांगौ दा मोखाङाव माबा नांला मोखां बांद्राय फुनबाय उफाय गैया गरम बोथोराव नै बेफोरबायदियावबो मेकआप फुननांगौ जायो नै आखायावहाय सान्दुं खामिनि मेकआप फुनदों बिथां रंजालि एक्ट्रेसा हाय लोगो देनावलाय जा मोजां नुदों किउटिनो गाइस माने लाजाला माबा दासान्दि नोगोद गरम ना बेखायनो नै महरफ्राबो सोमथाबजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दा जों रंजालि मोनाव दङ बिथाङा थांफिननोसै नै बाय बाय सान्दुङा नायदो बेसे माबा थांनोसै लोगोफोरजों दा रंजालु एसे दावखो थाबनो दंबावोसो